जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। जोंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना मोननो हायो आरो बे भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायलां। राखेबादा नोंखौ सोर उखुर पापिया बुलांखो बेफोरबायदि थैगौ जालायजासे ओरैनोबा बिमायानो सैखाथारा नोंखौ सोर नायबावगोन आदा? फैगोन बोसोराव जानि खोथियाखौ सोर फोबावगोन आदा? नोंसो मोजां फोसाबोमोन आदा। सोमखोर नों सेंग्राजों मानो थाफादों? रोमै बे आंनि लोगो सोरबा दुथांफोरा बुना हरदोंनो। सोमखोर आं बेफोरखौ जेबो मिथिया, आंनो खालि नोंखौल' नांगौ। रोमै आं आंनि लोगोखौ मदद खालामाबा माबोरै जानो? सोमखोर नोंनो नोंनि लोगोखौ नांगौ ना आंखौ नांगौ? रोमै आंथ' नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो ना, नों मानो बिदि बुंदों? सोमखोर नोंनो आंखौ नांगौ ना नोंनि लोगोखौ नांगौ? जुदि नों नोंनि लोगोखौ नांमारथारगौबा आं नोंजों दिनैनिफ्राय ब्रेकआप। रोमै सना नों मा बुंलाबायबाय थायो? औ सोमखोर आं मोजांखौनो बुंदों, बे सेंग्राया मोजां नङा। मानो मोजां सेंग्रा नङा? नों बोरै मिथिखो बेयो मोजां सेंग्रा नङा होनना? औ आं गासिखौबो मिथिगौ। नोंनो लोगोखौ नांमारगौ ना आंखौ नांगौ बुं। आंनो नोंखौबो नांगौ आरो आंनो लोगोखौबो नांगौ। बिदिबा लोगोखौ गारा हामारा। बिदिल' मानो बुंबाय थायो? आं हानाय नङा सना। हामाराथ' सोमखोर बिदिबा नों आंखौ दा लुबैसै। आं नोंजों अरायनि थाखाय ब्रेकआप आरो आंखौ दा लोगो हमफिसै। रोमै सना नों मानो बिदि बुंबाय थायो? मा जामारदों मोजाङै बुङा मानोथो बुजि बाथ्रा बुंदों? बिदिबा खोनासं, बे सेंग्राया आंखौ गोसोथोयोमोन आरो आंजों सामफ्रोमबो फन रायलायबाय थायोमोन आरो आंखौ हाबा लागोन होनना बुंदोंमोन। बिदिबा नोंनो आंखौ नांमारगौ ना दाउखुमैखौ नांगौ? जागोन, आं आंनि लोगोखौ नागारगोन। रोमै आंखौल' दा नेवसि। बिदिब्ला थांनोसै। रोमै जोंनि मोजां मोननाया दिनै जोंखौ लोगो हमाबा जों ब्रेकआप खालामनांसिगोनहाय। औहाय समायना, आंखौबो दिनै लोगो हमाबोला गुबुनजोंसो ब्लड थांसै आं। जोंखौ दिनै हाबा लाया होनबाथाय सेन्देलजों सोबानांगोन इसोरखो। औहाय जों बिदिनो खालामनांसिगोन। रोमै नोंसानि न'आव मोनबाय थांदो। दे थां। बाय। बाय। दिनै अनजालिखौ लोगो हमबा हाबानि खोथा रायलायखानांसिगोन। दिनै लोगो हमबा सान्दुं गोसाथार 12ता जाबाय। दिनै सान्दुंबो गोसाथार, न'आव थाब सहैनो हामगौमोन। दाउला बान्दर आंखौसो बारथेनो मोनबाय। मेरला सिख्लाफोर दङ, बिसोरखौ बारथेनो हाया। आं बायदि हिर'आलाय गासैबो सिख्लाफोरखौ बारथेनाखै। दाउ बिमा दाउज्रोम आंखौ दाउज्रोम होनदो। बायदिसो बाबायसो। आंखौ दाउज्रोम होनदो बिमानि फिसा दाउला। मा जानो दानि जुगनि सेंग्राफोरदो लामायाव सासेबो सिख्ला नुदावनो हाला। आवथेलाबायनाय। दानि जुगनि सेंग्राफोरा गोदोनि बायदि हाल खदाल एवग्रा नंला। दानि जुगनि सेंग्राफोरा सिख्ला फोथायग्रासो। दानि जुगनि सेंग्राफोरा केटिएम बाइक बायनानै सिख्लाफोरखौ खिबु उनाव थिखांना लांदों, नों नुवाखै नामा? दानि जुगनि सिख्लाफोरा बिउटि पार्लार खारनानै रावबो गैला। खानायबो जानाय, खोमायाव सना गोलाव गोलाव गाननाय, मैसुगुर फुजानाय आरो खावलायाव मेकआप गोजा लानाय। नों बेखौ मिथिया नामा? बायदि माबे रखरा बायदि नोमा नोंफे माबा गोलैबायसो। थाब्लि माखाया साजोब्बाय। दावराव बुंना थाजोब्बा बिदि नाख्रांवा फाग्लि गावनायब्ला हाबा जानो मोननाय नंलामोन माथो। दिनैसो हाबानि बाथ्रा रायखांद' मोख्रा। आंनि लोगोफोरा मा लांखबना हाबा जानानै गथ' 2 3 जालायलांबाय। नोंलाय आंखौ माला हाबा लागोन? थ' होनबा दिनै हाबा जाखानोसै। नाङा दिनै नांथ'आ, आफानाव सोंग्रोनांगोन। मानोना जोंहा न'आव आफाल'सो दंथ'योना। आइयाबो न'आव आलासि जानो थांदो। र' नोंसाथ' सोर दं आं खानसेबो खोन्थायाखै। जोंहाथ' आइ आफा गैला, मा बुंबावनो। ओमफ्राय जोंहा आइ आफाबो गैलालै। नोंसा आइ आफायालाय मा जाजोबख'? थैजोब्बाय। हाबाब नोंसा आइ आफायालाय मा जाना थैजोबख'? खिन्थानोसै बोरैबा मोनलायलांलां। दे खिन्थाथारनोसै। आफाया एक्सिडेन्ट जाना थैदो, आइया लोमजाना थैदो। हाबाब नों बायदि सेंग्राखौसो गोसोथोनो मोनबाय होनबा आङो बिमा बिफा गैजायि। नाबा नाङा आंखागो, आं नोंखौ दिनैफ्राय गारनोसै। नाबा नाङा थांसैलै आङो। नोंनि खुगानि रावफोरा आंनो फोरमायो। हगार आखाया हगार। र' आं फंसे बाथ्रा बुंनि। नोंखौ आं आफाजों रायलायना जानाव खोरथिया थागोन आरो हाबाबो जागोन। नोंसा नोमफे आबादारिया आंखौ दोनथारगोन नालाय। आफाया बिदि बुंफेरा आंखौनोबा दाउदै बायदि अनो। आरो नोंहाथ' न' बांबो गैबावासो, आफाया बेसे अनबावगोन। आरो नोंहाथ' बिमा बिफाबो गैजाबावासो, आफाया बेसे अनबावगोन। दे होनबा आं सिख्ला नङाबाबो सेंग्रा महरै ओंखारस'नोसै। दे होमबा आं आफाजों रायलायनानै गाबोन बे जायगायावनो लोगो हमफैफिनगोन।
जागोन दे टाइमखौल' खिन्थादो दे होमबा आं गाबोन फुंनि 10 बाजियाव फैगोन दे होनबा थांदो बाय दे बाय दिनै रोमै सनाया लोगो हमनायनि खोथा बुंदोंमोन दिनै फैगोन ना फैयाबा ससे नायनो थांनि र' लोगो मोनब्ला हाबानि खोथा रायज्लायखानांसिगोन रोमै सना बबाव थांनाय मानो नोम्फा खर' नांगोन नोंलाय आं थांनाय थाङिखौलाय सनाया मानो बिदि सामफ्रोमबो रागा जोंबाय थायो मानो रागा जोङा जानो नों आंखौ जुलि लायाखै नालाय सनालै आफानाव सोंबासो जुलि लाथारनो हागोन आं आंखौ नांगौब्ला नोंसा नोम्फा मास्टराव सोंहै थां नाथाय आंखौ मोननाय नंला सना आं आफानाव दायो सोंथारगोन दे सना इयाव रायज्लायजाबाय थाया मानसिफोरा नुबा मिनिगोन हगार फाग्ला बिदि हमनानै बोयो नामा आखाइया सायो फै फै गुबुनाव रायज्लायनि साला बिमानि फिसा दला आं गरम मोनबाय आं सेन्देल लाला जागोनलै बिजों सेन्देलखौसो लानो थौ थाबाय आंखौ लिंबोनानै एफा गरम बेयावनो जिरायनोसै नो सेन्देला नोंनिया दोननो हाया नामा बेयाव दे बुं मानो लेंहरदोंमोन अ खोथाया जाबाय सना आं नोंखौ हाबा लाबा आलो गोजोन संसार जाहोगोन नोंगौना नङासै गोबां सेंग्राफोरानो बिदि बुङो नोंसोरनि खुगाया थासो जानाय नालाय सिख्लाफोरनि बादगो खामानि मावनो नागिरो नोंसोरो बिदि नङालै सना आं नोंनि थाखाय नों बेसेबांबा फाग्ला नों मानो बिदि बुङो आं नोंखौ आलो गोजोन लाखिगोन ना आलो गोजोन लाखिगोन बोले माथो दख'ना जरासेखौनो होनो हाया मेकआप मोनसेखौनो बायना होनो हाया आरो सेन्देल जरासेखौनो बायना होनो हाया मा जागोन नोंसोर बायदि सेंग्राजों खुगायाल' सेलेबा मोनसे बाथ्रा बावगारलांदों आङो न'पालिस 20-30निखौनो बायना होबावनो हाया आरो दख'ना बाव नांला आंनो नोंसोरनि सेलेबा बाथ्रा बुंनायखौ आं नोंखौ हाबा खालामखांनायनि उनाव जिस सलायनाबाबो जाहोगोन नै नोङो आं बायदि सिख्लाखौ जाहोनो हानाया दाख्लै 5,000 फैसा बिनायखौबो होनो हाबावाखै आरो जाहोनो बाव दाख्लै लकडाउननि एटेमान बन्द'बालाय बोरैथो मोननो हानो दाथ' लकडाउन गैला एटिएमाव थांनो हासिगोन दे अब्लाबो जेबो नंला किन्तु हाबा जाखांनायनि उनाव जाहोनो हायाबा ओरैसोबालाय मोनगोन नों आंजों आं बायदि सिख्लाजों दाले बाले गैया नोंसोर बायदि सेंग्राया आंनि जोगासिबो नङा आरो नोंसोरो बिरि सिगारेट सोबनानै जौ लोंनानै रांख्रबलांजोबखायो ओइ नोंनि लोगो राखेब ना साखेब इखौथ' होननो नाङा आयु खुगायाल' सेलेब गैथारा मानसियानो खालि दमल' सिख्लाफोरखौल' बारथेबाय थायो आं बेफोरबायदि सेंग्राजों थांनांगौबा थैगोनहाय नोंबो इखौनो लायबाय था लोगो जायैनो एबार आं राखेबजों लोगो जाथारला मालाबा लोगो जाबावनाय नुबाय साबि दय होननाय बायदि मोनगोन आंजों आरो माब्लाबा लामा सामायाव लोगो जानाय नुब्ला नै आंनि सेन्देलनि नाम्बारखौ नायना ला बेजों सोबागोन आं लोगो जाथारला लां एबारनिफ्राय बिमानि सयथि खोमा हमबाय सयथिबो बिदिसो समाय लानांगौ सिख्लाफोरनि सिगाङाव नै आंनि सेन्देलनि नाम्बारखौ नुद' जुदि लोगो जानाय नुबावब्ला 37 डाक्टा होगोन आरो थांसै आङो डिस्टार्ब सौगासि सौगोन नामा आइ आं बन दान थांनि एसे न'आव थाथ'लाय रथ'लाय आफा आं फंसे बाथ्रा बुंनि मा बाथ्रामोन आफाया जिरायगोलाय माथो बाथ्रा खोन्थानो नागिरखो नों माबाहाय आफा बै मास्टारनि फिसाजों खारस'लायनोसैमोन आं हाबाब मा फाग्लि जाखांखो सोर मास्टारनि फिसाला जालायखो बबे गामिनिमोन मुसलपुरनिमोनहाय आफा आरो बिफायालाय माबाफोर साख्रि मावो नामा मास्टार साख्रि मावो आफा जोंनि कलेजावनो बिदिब्ला सोर जाथावथाव जोंनि कलेजनि मास्टार नङाथ' न'खरा गोनांबालाय आंलाय माथो बुंबावनो दा मासावनो हाबा लाखानोसैनो दा बे लकडाउननि समावनो हाबा लानोसै न' दे आइ नोंसोर सानैनि गोसोसै दे आइ बारि आं बन दानो थांनोसै आंहा जागौबायदि थगाय थसि हाबा जानो मोनसिगोन र' आइ समायना मा जाखो आं गामियाव मिटिंआव थांनानै फैनि न'आवनो थाबाय था दे आइ र' आं फंसे बाथ्रा बुंनोमोन माथो खोथा जालायखो आइ माबाहाय आफा आं फंसे खोथा सोंनो नायदोंमोन माथो खोथा खोन्थानो नागिरलायखो देलाय बुंलाय
माबाहाय आफा आंनि गोसोथोनाया बिमा बिफा गैजायानो आरो बिया थानोबो न' बांबो गैयानो। मा बिमा बिफा गैजायि न' बां गैजायि बेखौसो गोसो थोना मोनबाय नोङो? आंनि गोसोथोनाया आंखौ मोनाबा थैनो ओंखारदो। अ बाथ्राया बिदिसो होमबा। दे नोंसोर सानैनि खोथासै, आंलाय माथो बुंबावनो। नोंसोर सानैबो अराय सैथो मोजां मोनलायोबा आंहा हेंथा बुंनो जेबो बाथ्रायानो गैखाया। आरो सेंग्रायालाय माथो मावो? सेंग्रायालाय आब्रा थायो र'। आं बेखौ खोरजिया थानो जानाव लिंदोंमोन आफा। अ बाथ्रा खोथाया बिदिसो होमबाय। दे फैयोबालाय लिंबोबानो जाबाय। मा मासावथ' हाबा जानो सानदोंमोनहाय? बे मासावनो हाबा जानो सानदोंमोन आफा। दे जोंनि बोरबुरि बाथौ मन्दिरावनो जुलि खालामनानै होनोसै आं। आरो जाहोनाव बिजामादैया थाथारोब्ला आंनि आबाद मावनाय बायदिसिना खामानि मावनाय बेफोराव लाफासिगोन आं। मोजाङानो गोसो थोनो रोंदों। बिदिसो जानांगौ गोसो थोलायनायफोरा। आं मोजां मोनदों आइ सना। दे आइ टाइमासो बारलायलांसै, आंहा मिटिं दोङो थांनोसै आं। दे आफा। बाबालै बाबा अदं दा ओंखारबा। मा दावराव जाखो फिसा? मा जाखो फिसा? माबालै आफा माबा आंनि गोसोथोनाया आंजों हाबा जानोसैनो। दाना हाबा जानोसै र'। मा मावना दं नोंसोरलाय? दा मासाव हाबा लायाबा गुबुनजों खारनोसैनो। दे नोंसोरनि खोथासै, लाना फैदो बिहामजोखौनो। एसे लथा सुनो रावबो गैया, ओंखाम संनोबो रावबो गैया, लाना फैदो बिहामजोखौनो लाना फैदो। देग्लाय मासावनो हाबा जागोननो आफा। लकडाउननि समावथ' हाबाखौ गोदोर खुंनो हानाय नंला। बै सेख्लायावनो थालिर थंनैसो गायनानै हाबा खालामना होनोसै। जागोन दे आफा। दे होमबालाय दा मासावनो साननैसो थानानै हाबा खालामना होनोसै। आफा माथो दाबो बिहामजो जागोना दाबो सफैला? फैलासै नामाथाय? टाइमाबो 12ता बाजिबाय। आफा रोमिया फैगोन होनना फनाव खोन्थाहरखाबायमोन। दे फैगोनबालाय माथो गामिनि रावबो मानसियानो फैयाखै। आफा दिनै बिहामजो मोनगोन मानसिया थुर। औ आबा समा नेबाय थानो हायाना, दा 12:30 हाबाया जाथारनांगौ। आफा बारा मानसि लिंहरला खोमा। लोगोफोरखौनो सानै साथाम लिंहरबानो जाबाय। लिंहरगोन दे आफा। आफा आं कल दे खालामना फन मबाइल खालाम। लाना फैनि। हेलौ रोमै बेसेबां सफैखो ना फैलासो? नै जों लोगोजों आंजों देलायगासिनो दं। थाब मोनफैनाय खालाम, आफाजों आंजों नेनानै दं। हेलौ लोगोफोर, आंनि हाबा दं, साब्रै साबा लोगो लाना फै। थाबनो फै दे। बाबा थां लामायालासे आगबारना फै, नङाबा आन्दायगोन बिसोरो। रं थांनि आफा। आइ जायाखै दाबो? फायदो जावायसोखौ नायनो लुगैसोबाय आं। र' आफा थांगासिनो दं। फायदो माबार फायदो समा नेना थाया। थौदो आफा। आदैयासो हरलायबाय नामा? अ हेलौ आदै बहा दोङो? नै सहैबाय। दे माबार फैदो। नै ओंखारबोबायानो नै आङो। मोनफैबाय, नोंसानि लामा अ मोनफैबाय। दे माबार फै। अ आदै मोनफैबाय, फै। औ आदै मोनफैबाय, थौ। बा नानिखौलाय दिनै माथो सिख्ला गोदोर नुलायदोंलै। औ ओरैनो देरसाबबाय। सफैदोंना सफैयाखैबा नाहरनो रं। माथो सफैयाखैबो, लामाफोरावबो रावबो गैया। समासो बारलायलांसै। बैनि आफा सोमखोरा। आलासिफोरा बेनो नामा सफैबायमोन जावायसोआ? माथो। औ सफैबाय। मोनफैबाय जावायसो।
आफा आलासिफोरा सफैबाय अ आलासिफोरा सफैबाय जिराय जिराय दे बेयावनो जिरायलायदो अ नोंथांस' हेन्डसाप माथो खामबावनो फिसालादो फिसाजोदो गोसोथोलायबायबा बेफोरबायदिया जेबो नङा दे दे हाबाखौनो खालामना होनोसै टाइमाबो नेबाय थाया दे बेयावसो जासिन दे दे आफा खुलुमनोसै देलै जासिगोन दे आबा बिसोर साब्रैखौ एसे खुलुमलायदो दे आफा जागोन दे नांलायालै बे नै जासिन दे दे बेयावसोमोन बायदे जावैसो दौरिखौबो थाब लिंहरदोंमोन माथो थाब फैयासै आंजों रोंखानाय फैफाखादोंलै बेयाय नंगौ दे होमबा जवांदो टाइमाबो जाबाय 12:30 हाबा दाननांगो दे आंबो बाय बांला रोंगो फै आदैमोन जिरायनोसै फै जिरायदो र' आं लायनि नो आदै आर'नाइया जागोन दे जै हेश बर गोदान आरो खैना गोदाननि मुंखौ खिन्थालाय आंनिया सोमखोर आंनिया रोमै मनजितनि फिसाला सोमखोर आरो दिगान्तनि फिसाजो रोमै दिनै बिसोर सानैखौ हा दै बार अख्रांखौ साखि दोननानै गोथार जुलि होनाय जासिगोन दे हेशोर गोथार जाथोंसै दे बर गोदान आरो खैना गोदान सिखारग्रोलाय बरा बिबारखौ लालाय खैनायाबो बिबारखौ लालाय दे मालाखौ नों गोदोनायाव सोग्रोलाय बर' हारिनि नेमखान्थिखौ लानानै दिनै बिसोर सानैखौ गोथार जुलि होनाय जाबाय दे हेशोर आफा बोराइ बाथौ दे दौरि बाबा खुलुमनोसै दे फिसाफोर नोंसोरनि संसारखौ जुग जुग आलो गोजोन मोनजालांथोंसै दे हेशोर दे नोंसोरो गावबा गावनि बिफाफोरखौ खुलुमहैग्रोदो दे बेयावसो खुलुमनोसै दे आइ जावैसो जाबाय दे आफा नोंखौबो खुलुमनोसै दे जासिगोन दे बिहामजो दे नोंसिनि गोथार जुलिनि हाबाफारिया दिनै बेखिनियावनो जोब्बाय आदै नोंसोर दा फैलायलायबाय थादो जों थांग्रोनोसै आफा जागोन दे फिसाफोर नोंसोरल' मोजाङै गोजोनै संसार जालांदो थादो आइ थादो दे होमबा बियाय थाथ'लायदो थांदो लोगो
आइ जावायसो जागोन नालाय माथो सफैदिया आं मैयानो कल खालामना खोन्थाहरखादोंमोन माथो दासिमबो सफैला देलाय खनसे फन खालामलाय र' खालामनि हेलौ मोन्थाय मा जालायखो सफैदोना सफैयाखै माथो जाखो नै आं थांगासिनो दं तिनालि मोनफैबाय नों थाब फैदो टाइमाबो जाबाय जागोन दे सना दे दोननोसै बेसेबांथो सफैखोनो आइ दासो बरबरिनि तिनालि मोनफैबायनो टाइमाबो 12:30 जाथारनोसै दे लेट जाब्लाबो माथो खालामबावनो आं सफैबाय समायना बेनो आफा जावायसो जागोना जावायसो बिसो होमबा दे नोंसोर सानैया थार मोजां मोनलायथारोबालाय जोंनि बे बोरबुरि बाथौ मन्दिरावनो नोंसोर सानैखौ दिनै गोथार जुलि होनाय जासिगोन दे थौ बिदिब्ला थाबायहोलांदो मन्दिरसिम सोर लकडाउननि माथो सेंग्रा सिख्लाफोरा रावबो माथो हाबाखौनो जाफैथारला बिदि रावबो फैथाराबा लकडाउननि समावनो आंबो न'नि खामानिफोरखौ मावखांना लानांसिगोन नै जोंनि बोरबुरि बाथौ मन्दिरा मोनबायानो मन्दिरावबा बाबा दौरि दंना गैयाथाय थौ हाबैनोसै आइ जावैसो बाबा आं आंनि फिसाजोदो जावैसो जागोनदो बे मन्दिराव हाबा खालामनो लाबोदोंमोन आं बाबाया जुलि खालामना हरोब्ला मोजां जागौमोन हागोन फिसाफोर बाबा लकडाउननि जेबो बावथायखौनो लाबोनो हायाखिसै जोंखौ जेरैखि जाया मदद खालामना होथारदो बाबा दे जासिगोन दे मुंफोरखौ खिन्थालाय बाबा आंनि फिसाजोनि नामा समायना आरो जावायसो जागोननि मुंखौथ' आं बावबायमोन बाबा आंनि मुङा मोन्थाय बे गथ'फोरनि संसारा आलो गोजोनै जालांथोंसै दुखु खैफोद जाल्लायाव दा गोग्लैदोंसै दे फिसाफोर जासिगोन दे फिसाफोर गसंलाय नै बे बिबारनि मालाखौ लाग्रोलाय जै आफा बोराइ बाथौ जै हिन्जावसाया मालाखौ हौवासानाव सोग्रोदो जै गोथार जुलिनि जै दे सिन्दुरखौ लालाय हिन्जावसानि खाफालाव दे बाबा खुलुमसै दिनैनिफ्राय हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान दुखु सुखुखौ रानलायना लाथोंसै जै आफा बोराइ बाथौ जै दे फिसाफोर नोंफाखौ खुलुमदो खुलुमसै जै मै नोंसोरनि संसारा आलो गोजोन मोनजालांथों दे जाबाय दे फिसाफोर बाबा जोब्बायना दे जाबाय थांजासिगोन ना बाबा थांजासिगोन दे